लोगोफोर नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। लोगोफोर नै दा आङो रुनानै लाबाय बेखौ गिदिर जिरनोसै बेनि उनावहाय बेखौ देदो होनानै सामब्राम बानलु रेडिखा दा बेखौ जिरनानै लागासै आङो ओमफ्राय जा अखाबो हादों बिदिब्ला स्टार्ट खालामसै लोगोफोर आं जिरनोसै गुदिखा जिरनानै लानोसै आं बिदिब्ला नै जिरनानै लाबाय बेखौ आङो हाखावनोसै खावब्रै बेनिफ्राय बेखौ एसे सिफ्लेनानै लानोसै बांसिन मिथिखागौ जानो हागौ थेवबो आं अखा हाबाय थानायखाय जानो लुबैदोंमोन ओंखामजों बेखौ सिफ्लेनोसै आङो बेखौ हानोसै लोगोफोर सारायाबो दुंबाय बेनिफ्राय नै आं आलुखौ एसे फिसा फिसा खालामबाय काट होनाय दाउनियाबो आं आलुखौ एवनानै लानोसै बेनिफ्राय सामब्राम गुफुर होनानै देखाबायमोन होबाबो जायो होआबाबो जायो ना बेनिफ्राय सुजि लादों बेसन लाबाय ओमफ्राय बेखौ दा उनाव हरदो नायदो बिदिब्ला संख्रि जिरा गाइखेर फैबायनो गाइखेर बिनिफ्राय बेखौ हरनोसै जाबायानो बियो बेनिफ्राय सुजि गाइखेरखौ जानखाबाय आं लोगोफोर आङो नैबेखौ गुसु जानायनि थाखाय हायखांनानै लाबाय मानो होनबा बे गुदुङाव सिथम जाया नालाय ओमफ्राय दा ओरै बेसन लगायगासिनो दै एसे होनानै ओमफ्राय नै सुजि होबाबो जायो होआबाबो जायो ना होबा गोथावसिन साबसिन मोनजायो नायदो बिदिब्ला लोगोफोर नै आं बानायबाय ओरै मोनसे फिसाद्राय जाबाय आरो नै गिदिर आंनो मोनसे दंबावो नायदो बिदिब्ला लाबाय आङो बेनिफ्राय बेखौ दाब्ले खालामनोसै आलुखौ लाबाय ओमफ्राय दाउदै होनोसै बेखौ सिथमसै आरो सिथमनायानो बेबायदिनो जोंनि जाबाय बेखौ माबाबानो जायो जाबायानो नै रेडि बिदिब्ला एवनोसै एवगासिनो नै जाबोगासिनो मानसियानो बर' यम यम राजा लांगौ नै जाबाय बाय बाय लोगोफोर मोजां नुदोंबा टेस्टि नुदोंबा लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब बाय बाय